लोकसभा बिसायख'थिनि सिगांनो मोनसे मोन 12नि स्टेटखौ बा होनायनि खोथा सावरायलायनाय जादों। आं भिडिअखौ जोबथारनायावसो होनाय जागोन। बिनि सिगांनो जोंहा मा दावहा जालांदोंमोन सानसे सिगां बिनि बारैसो आं माखासे खोथासो बुंनो सानदों। दिनै बड'लेण्ड इंखंआव आं दाबो खमा बियो, नोंथांमोना आंखौ खमा होगोन होननानै आं आसा आरो मिजिं थिनानै दङ। मानो होनना बुङोबा नोंथांमोना बेखिनि रादाबखौ फोसावनो थाखाय गोबांनो दुखु जारला लादों। थेवबो आंखौ एज ए बर' हिसाबै नोंथांमोना खमा होगोन होननानै आं सानो। दिनैहाय नोंथांमोना हयथ'बा खोनाखाबाय जानांगौ गोबाङानो। दिनै जों बर'लेण्डनि बारै दाखालि बनसु आफादा थांदों। बनसुआबो आबसुखौ माबा मोनसे जाहोननि थाखाय बुंफ्लांबाय जानांगौ, माबा मोनसे इमसननि थाखाय बा माबा मोनसे दुखुनि थाखाय बुंफ्लांबाय जानांगौ। बेखौबो बनसुआ खमा लानांगोन। आंनि हिसाबाव एसे एनै बा रायथिलायनानै लानांगोन। आबसुआबो दिनैहाय माखासे गोबां खोथा होनबाय। बिथांमोनाबो दिनैहाय बनसुजों एसे कमप्रमाइसआव फैनांगोन होननानै आं सानदों। खारन आबसुखौ जोंनो नांगौ, गासैबो बर' रायजो राजानोबो नांगौ, बनसुखौबो नांगौ, सोरबा जोंनो फाग्ला जग्लाखौबो जोंनो नांगौ। खारन बेवहाय माबा मोनसे दुखुनि समाव, माबा मोनसे रागा जोंफुनायाव गोबाङानो गोबां खोथा होनगोन। आबसुआबो होनगोन, सोरबा UPPLफोराबो होनगोन, सोरबा BPFआबो होनगोन, सोरबा गुबुन गुबुन दल संगठनफ्रानो, माहारियारि आफादफ्रानो होनगोन। दाबो जाखिनि थांदों आं नुदों। दिनैहाय मैयानि समावहाय जेरैबायदि जाथायखौ जेरैबायदि बैबा बेखौ बुंलायबाय थानायखौ नुदों। माने बेफोरखौ नायोब्ला एज ए हारि हिसाबै, जाथि हिसाबै, जों बर' जाथि हिसाबै दुखु गोनां बाथ्रा। हयथ'बा बेफोरखौ खालामहोदों बा इन्डिया गभर्नमेन्ट बा सोरबा सासेया खालामहोदों होननानै आं सानदों। आं बुङाखै जे बर'नि दैदेनगिरिफोरानो बेखौ खालामहोलायदों, बेखौ आं बुंनो थाङाखै। मानो होननानै बुङोब्ला दिनै गमामायैनो जुदि लकसभानि सिगाङैनो जुदि बड'लेण्डआ जुदि जामारोबा, बड'लेण्ड स्टेटआ जुदि बा UTCआ जुदि जामारोब्ला, आसामनिफ्राय जुदि जोंखौ बर'खौ आलादा बोखावनानै होमारोब्ला, गमामायैनो जों बिनि देरसिन आरो मा खामानि थाबावनांगौ। नेक्स्ट जेनेरेसनाबो दिनैहाय अब्लाना बुंलांनो हानाय बा गोहो गोरा माने मोनसे माबाया थागोन आरोखि। दिनै गोबां आफादानो दिनै हाथियार हमनाय आफाद दङ, बा जोंनियावनो बर'नि गेजेरावनो BLTआनो होन, NDPआनो होन, बा NLFBआनो होन, गुबुन गुबुन आफादफ्रानो ना हाथियार हमनानै बेफोरबायदिखौ होफैनो हायाखैमोनब्लाबो, थेवबो आं बिनि गेजेराव मोनसे जे माबा मोनसे सोनानै होदों बे नङा। नाथाय बावहाय जोङो नोंनि आंनि थरथिंसे गोलोमदै गनाय बा थरथिंसे थै गनाय, बिनि बिनिमयआवसो नैबे जोंनि आलादा बड'लेण्ड बे जानानै फैगोन होननानै आं सानो। मानो होनना बुङोबा दिनै आबसुआबो आंखौ रायनांगोन, आंबो दिनै आबसुखौ रायनांगोन। बिनि गेजेरजोंसो हयथ'बा माबा मोनसे जाना फैदों होननानै आं सानगोन। एबुलि जे सोरबा सासेया दिनै क्रेडिट होनबा जोंनो लाबोथारबाय, आंनो लाबोथारबाय होननानै बुङोब्ला मोजां जानाय नङा होननानै आं सानो। राजखान्थिया दिनै आलादा बाथ्रा। राजखान्थियाव पावाराव थानो, गादियाव थानो सोर लुबैया? बयबो लुबैयो। सोरबा प्रमदाबो लुबैगोन, सोरबा जोंनि BP हाग्रामायाबो लुबैगोन, सोरबा गुबुनाबो लुबैगोन, बयबो लुबैगोन। चिफखौ सोर जानो लुबैया? नोंबो लुबैयो, आंबो लुबैयो, बयबो लुबैयो। नाथाय जों जुदि मोनसेखौबो जोङो रायजो राजानि खामानि मावनो हायाब्ला, बै समाव जुदि गमामायैनो जुदि जोंनिया जुदि जाहिमारोब्ला सोर जायो बियो रायजो राजायासो सायख'गोन 2026आवहाय। बा 2026आव जुदि लकसभानि सिगां जुदि सेपारेट बा आलादा बड'लेण्ड रायजोखौ जुदि होमारनानै होयोब्ला, आंबो आंनि इउटुब चेनेलखौ चेन्ज खालामगोन। आं रायजो राजानो आं दिनै मोनसे फोसावनानै होबाय। आं इउटुबाव थानाय नङा, आंनि बे चेनेलखौ आं गुबुन माबायावहाय लांगोन। आरो सोरबा गोरों मानसि, आंनिख्रुइ साबसिन गोरोंसिन बै बिथांनो, बै सुबुंनो आङो
ओरैनो हगारनानै होगोन आंनि चेनेलखौ आं बे चेनेलखौ गुबुन माबा निउस पर्टेलावसो लांनायनि प्लेन पलिसि आं दिनै नोंथांमोननो फोसावनानै होदों। जुदि बर'लेण्डआ जुदि लकसभानि सिगां जुदि इलेक्शननि सिगां जुदि आलादा हादोरा जुदि मोनोब्ला आलादाथ' जानाय नङा आसामनिफ्राय जुदि बोखावनानै होयोब्ला ओरैबायदि गोजोन मोनगोन ओरैबायदि मोजां मोनदों। दाबो निउसखौ नायजोबनानै आं खुननै खुनथाम बोयै रिपिट खालामनानै नायदों। हयतोबा बर' रायजो राजा गासैबो नोंथांमोनाबो नायदों जानांगौ बा नुबाय जानांगौ गुबुन चेनेलाव हयतोबा नोंथांमोना नुबाय जानांगौ। ओंखायनो आं दाबो बड'लेण्ड इंखं टेलिभिसन नोंथांमोनावहाय जाय बिगोमा इंखं टेलिभिसननि बिगोमा नोंथांमोनावहाय आङो आखाइ खबजोबनानै आं क्षमा बियो। मानो होननानै बुङोबा आं नोंथांमोननिफ्राय बे भिडिअखौ आङो हगारनाय जादों। हयतोबा बेखिनि फोसावनायाव जुदि आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आंखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिसना क्षमा बिनायावबो जुदि आंखौ माबा मोनसे खालामोबा बिथांमोननि गोसो आं बेखिनि खोथाखौ नोंथांमोननिसिम फोरमायहरनाय जाखाबाय आरोखि। मानो होनना बुङोबा आं थानो हायाखै। 12टा आलादा खालामनानै होगोन होननानै बुंदों। गुबुन स्टेटखौबो बुंदों, त्रिपुराखौबो होनदों, वेस्ट बेंगलनि गोरखालेण्डनि खोथाखौबो होनदों, बिथांमोननिखौबो होगोन होननानै बुंदों। बिदि होयोब्ला मोजांनि बाथ्रा। आसा खालामदों जोंनि बर' रायजो राजा जोंनि बर'नि दैदेनगिरि नोंथांमोनाबो आं लाबोनो हायाखै आं लाबोनो हादों जाहाथे जाद्लाया। आं आसा खालामदों बिदिखौबो बुंलाया। बुंब्लाबो जोङो पलिटिक्स हान्जाया मोननै थाब्लाबो खुद्रिलायनाय बा माबा मोनसे गाज्रि सोंखारिलायनाय डिक्सनारियाव गैयै राव बाहायदों। बेफोरबायदिखौ इउज खालामालाफानो बा मोजां जादों नोंथांनि बुंनायाबो डिक्सनारियाव गैयै लेंगुवेज गैयै बा सोदोब गैयै बिदि वार्ड बाहायदों। माने बेफोरबायदि खोथा बुंनायाव आं मोजां मोनाखै। बेफोर मोजां मोनाखैना थिगैनो दं। बेफोरबायदिनो बुंनांगौ। दा जों माने खुसिजोंनो निउसाव एसे नुनाय खुसिजोंनो मथा मथि अफ्रिया रावा फैयो जादों। आसा खालामदों आबसु आरो बनसु बिथांमोना जाखिनि खोथा हाद्रि सारफावलायनाय बे हाद्रि सारफावलायनायखौ आसा खालामदों नोंथांमोनाबो एसे खमायगोन होननानै। जों सोरबा बनसुआनो लाबो सोरबा आबसुआनो लाबो आबसुफोरा लाबोयोब्लाबो जों मोजां मोनगोन। बनसुआ लाबोब्लाबो जों बनसुखौबो जों बरायगोन, गासैखौबो बरायगोन। जेब्ला बर'लेण्डआ जुदि जाना फैगोन मा बनसुल' जों आबसुखौबो बरायगोन। जों आबसुआबो दिनै गोबां नांना फैदों। मा नांनानै फैयाखै? उखैहाबनानै थानाय बेफोरनि फारसे, ब्लाड डनेट खालामनाय बेफोरबो फारसे आरो गुबुन राहाजों बिथांमोना राजा लामा गाथेनाय बेफोरबायदि खालामबोदों। नोंथांमोना आबसुनि जाखिनि दैदेनगिरि नोंथांमोनाबो एसे जाखिनि बुंलायनाय बा जाखिनि सोंखारिलायनाय बै सोंखारिलायनायखौ एसे खम खालामोबा मोजां जागोन होननानै आं सानो। खारन आबसुआबो दिनै बैयावहाय बनसुआबो बैयाव थांनानै माखासे खोथा बुंबाय। बावहायबो बनसुआबो एसे खर' गंलायनांगोन। खारन बनसुआ दिनै गिदिर गोबाव सम जायाखै। बिथांमोननि आफादा उन्दैसो। ओंखायनो बिथांमोनाबो रोंनांगौ सोलोंनांगौ दङ होननानै आं सानो। आबसुनिफ्रायानो जा बा गुबुन संगठननिफ्रायानो जा बिथांमोननिफ्राय बनसुआ सोलोंबावनांगौ बियो दङ होननानै आं सानो। आरोबाव जोबथारनायाव मोनसे डिनारबो खालामलायनाय जादों होननानै बुंदों। आं दा बावैसो जायफ्रा थांनाय बिथांमोनजों आं कन्टेक्ट खालामहरलायदोंमोन, सावरायहरलायदोंमोन। जोबोद खुसि, ओरैबायदि खुसि आं माने राव गैया। आसा खालामदों जोबथारनायाव गासैबो बर' रायजो राजानावहाय आं मोनसे क्षमा बियो। आंनि बावहाय भिडिअ'आव जुदि माबा मोनसे सोरखौबा जुदि गाज्रि खोथा बुंदोंब्ला, गाज्रि रावजों सोंखारिदोंब्ला आंखौ बर' रायजो राजानि बर' फिसा हिसाबै आंखौ क्षमा होगोन होननानै आं आसा खालामदों। थोदो बिदिब्ला जों बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि जाखिनि बुंनाय बेखौ आंनि चेनेलाव एसे दामना होनि।
लोकसभा बिसायख'थिनि सिगां मोनजिनै गोदान रायजो सोरजिनो मिरु सोरखारनि लाहार फाहार बड'लेण्डनि दाबिया जर'खा जायगा मोनगोननि मिजिं। फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लोकसभा बिसायख'थिनि सिगां भारतआव आरोबाव मोनजिनै गोदान रायजो सोरजिनो थाखाय मिरु सोरखारा लाहार फाहार खालामदों। बे मोनजिनैनि फारिलाइयाव दं त्रिपुराखौ बोखावनानै त्रिपुरालेण्ड, सा बंग दार्जिलिं, सा बंगनि कमतापुर, महाराष्ट्र विदर्भा, उत्तर प्रदेशआव पूर्वांचल, आवाध प्रदेश, ब्रज प्रदेश, हरित प्रदेश, कर्नाटकखौ बोखावनानै तामिलनाडुखौ बोखावनानै कंगनाडु, मणिपुराव कुकिलेण्ड आरो आसामाव बड'लेण्ड।